अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों नोंनि फिसाय नंगौ ना नङा? बुं। फिल्म गायनो हाबाय नोङो, ओमफ्राय आंजों मानो मोनसेबो भिडिअ आगारा नों? देलाय होनलाय। अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों फिल्म गायनो हाबाय नोङो। खुलुमबाय लोगोफोर, गासिबो आदै मादै जोंनि फंबाय बिदानाव मोननिसिम गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। आङो मोनसे आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नैबे आपडेटआ माने आलदा जागोन दे लोगोफोर। बे आपडेटआ मा जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायबा बुजि मोनगोन। आङो मोनसे जाथायखौ लानानै भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय आरो ससे क्लिपआव आं ससे क्लिपखौ होनाय जादों, माने फुलखौ होनाय जानाय नङा। मानि थाखाय नोंथांमोना मोनथिनो थाखायसो आङो बे ससे क्लिपखौ होनाय जादों। मोनसे बाथ्राखौ आं गाज्रि मोनदों। मानि थाखाय लोगोफोर, जोंहा ओरैबायदि भाइराल खालामो, सोरबा सासे एक्टरा फेमास जायोबा, सोरबा सासे एक्ट्रेसआ फेमास जायोबा बिखौ माने ओरैबायदि डाउनाव खोलैनो नागिरो। आङो बे बाथ्राखौ माने मोनथिना मोनाखै आरोना, मानि थाखाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन। बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना। आङो मोनसे आपडेट्स लानानै फैनायानो जाहैबाय, नोंथांमोना मोनथिखाबाय जे बेयाव क्लिपआव ससेखौ मानो होननानै। आङो नोंथांमोनखौ फोरमायनो थाखाय एबा बुजिनो थाखाय बे क्लिपखौ होनाय जादों आरोना। स' लोगोफोर, आङो मोनसे बाथ्राखौ फार्स्टआवनो बुंना होनोसै। आङो जोबोद गाज्रि मोनदों। सोरबा सासे एक्टर एक्ट्रेसआ माबा मोनसे फेमास जायोबा, फेमासआ जाखायो जोंहा फिल्म सर्ट मुभि गायोबा, बियो मोनसे एक्टर हिसाबै बिखौ सायख'खायो गासिबो सर्ट मुभि बानायोबा। थिग बेबायदिनो जोंहा सासे मुंदांखा, दा बिखौ बुंदो ना गुबुनखौ बुंदो आङो मोनथिला, नोंथांमोनानो कमेन्टआव हर लोगोफोर। गाज्रि मोनालासिनो मोनसे मोजाङै कमेन्ट हरबानो जाबाय आरोना। गावनि हासबेन्डआनो गावनि वाइफखौ एबा गावनि बयफ्रेन्डआनो गावनि जिएफखौ ओरैबायदि भाइराल खालामनो नागिरदों, माने मानि थाखाय आं बुजि मोनाखै। प्रेक्टिकेल होनदों आरोना। दा सोर सासे प्रेक्टिकेल आं मोनथिला, एक्टर प्रेक्टिकेलखौसो बुंखो ना गुबुन प्रेक्टिकेलखौसो बुंदो। प्रेक्टिकेल नामाथ' गोबां थायो नालाय, सासेल' थाया। दा एक्टरखौबो बुंदोंबो जानो हागौ आरो गोबां सोरखौबा बुंदोंबो जानो हागौ आरोना। आङो बे बाथ्राखौ गाज्रि मोननायानो जाहैबाय लोगोफोर, माने गावनि हौवायानो जे गावनि हिन्जावखौ बेबायदि प्रश्न हमदों आरोना। माने नोङो फिल्म गायै गायै आंजों फिल्म बानायनो बावगारलांबाय, माने आंजों रिल्स बानायनो आंखौ बावगारलांबाय होनना बुंदों आरोना। दा बेयाव आङो माने मोनसे सानखांनाय फैदों आरोना, जे बियो बे सिख्लाया गुबुनजों फिल्म बानायोबा गावनि हौवाजों बानायानो, बे जाहोना मा? माने बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। आङो बुजिना मोनासै आरोना। माने गावनि हौवायानो जे गावनि हिन्जावखौ बुंदो बेबायदि मोनसे प्रश्न सोंदो, जे आंजों मानो रिल्स बानायनो लाजियो, बै प्रेक्टिकेलमोनजों माने मोसा फिल्माव नों मानो गाहैनाय, माने आंजों मानो बायो होननानै माने बेखौ प्रश्न सोंदों आरोना। दा मोसा फिल्मावथ' आङो बे सिस्टारखौ नुवाखैमोन, आरो मोसा फिल्मावथ' प्रेक्टिकेल गैया जानांगौ आरोना। दा बियो सोरखौबासो बुंखो ना माखौसो बुंखो? नुनाय बायदिबा बे सिख्लानि ड्रेसखौ ओमफ्रायो कम्पानियाव थानाय हिसाबै बायदि नुदों आरोना। माने मोनसे कम्पानियाव बेबायदि ड्रेस गाननाय नुदोंमोन आङो, माने सासे मानसिया मावनायाव माने बेबायदि भिडिअ बानायोमोन आरोना। दा बेखौ हमना मोनासै आरोना। सोर सासे प्रेक्टिकेलखौ बुंखो, कमेडियान एक्टर प्रेक्टिकेलखौ ना गुबुन आलदा जागोन? भइसआ फाया जादों लोगोफोर, मानोना बार बारबाय थादो दे, बेनिखायनो नोंथांमोना खोनासंनो माने प्रब्लेम मोनदों जानांगौ। दा सरि लोगोफोर, बार फैदों आरो आं मारै खालामनो हानो आरोना, हमथानोबोथ' हाया बारखौ। थिग बेबायदि जायो आरोना। दा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो। आङो फेसबुकआव गोबां बेबायदिनो नुगासिनो, माने बे प्रेक्टिकेलखौ होननानै माने फट' होनानै माने गोबां भाइराल खालामगासिनो। जानांगौ बियो नै दानि भिडिअ नङा, एसे गोबावनि जागोन, नाथाय दाबो भाइराला जागासिनो। आङो मोनसे अलरेडि चेनेल मोनसे होखाबायमोन, थिग बेबायदिनो माने होदों माबादों होननानै। दा बेयाव गोबाङा सोंहरदो आरोना, माने बे हिन्जावखौनो बेबायदि भाइराल खालामबाय बियो होनना बुंदो आरोना। दा मानि थाखाय भाइराल खालामदो जोंबो बुंनो हाया। आङो बेखौनो आपडेट्स लानानै फैदों जे बेफोरबायदि खालामनो नाङा। माने गावनि हौवायानो जुदि हिन्जावखौ बेबायदि प्रश्न सोङोबा आरो मा जागोन? सर्ट मुभियालाय मा, गासिबो बानायनो द्रिम मोनसे थायो आरोना, गावनि साननायै माबायै। दा आं माबा मोनसे खालामनो लुगैदो, बेखौ खालामगोन, बेबायदि साननाया गासिनाबो थायो। थिग बेबायदि जायो। दा बे हिन्जावाबा आरो बे हौवाजों रिल्स बानायनो एबा भिडिअ बानायनो मानो थाखाय बायो, गुबुनजों फिल्म बानायनोबा मानो एक्साइटेड जायो, बेखौ आंबो बुंनो हाला आरो गोसोआव गैला आरोना। माने मोनथिला आङो मा जायो। गावनि
हासबेन्डजों बेबायदि बालायलायोबा दा बेखौबो बुंनांगौ आं जेबो दरकार गैला बेखौनो आपडेट लानानै फैदो जे गासिबो बेबायदि सेम नङा जे नोङो गावजों गाव गावनि हौवा हिन्जावजों मोनसे फेमिलियाव मोजां थानो गोनांबा जे नोंथाङा बिजों नांलायनांगौ हमलायनांगौ माबा मोनसे दायनिगिरियाव नोंथाङा साजा होनांगौ बिदि नङा बेनिखायनो एसे मोजाङै थाबानो जाबाय थिग बेबायदि जायो आरोना दा नोंथांमोना आंनि बुंनायाव माबा मोनसे गाज्रि मोनदोंबा प्रब्लेम मोनदोंबा नैबे चेनेलाव कमेन्टआव फोरमायहरनो हागोन आङो जेबो बुङा आरोना नोंथांमोननि सेराव गाज्रिबाबो मोजांबाबो गासैखौबो कमेन्टखौ नायो आरोना नायनानै मोजां मोनो अब्ला नोंथांमोना बे ससे क्लिपखौ नायग्रोना लानो फैलाय नाथाय आं मोखां देखायादे लोगोफोर ओरैनो जास्ट भइसखौ होनाय जासिगोन नोंथांमोना ओमफ्राय नायनानै लाग्रोदो आरोना थ' बिदिब्ला जोङो नायग्रोनोसै बे भइसखौ अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों नोंनि फिसाय नंगौ नङा बुं फिल्म सिटिं गायनो हाबाय नोङो ओमफ्राय आंजों मानो मोनसेबो भिडिअ आगारा नोङो देलाय होनलाय अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों फिल्म सिटिं गायनो हाबाय नोङो हा ओमफ्राय आंजों मोनसेबो भिडिअ आगारा होनलाय नोंनि मा जायो आङो आंजों मोनसे भिडिअ आगारा नोङो नोंनि फिसाय नंगौ नङा बुं नोंनि फिसाय नंगौ नङा आङो बुं आंजों मोनसेबो भिडिअ आगारा नोङो अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों नों मोसा फिल्माव गाहैनो हालायलायबाय प्रेक्टिकेलमोनजों नोंनि फिसाय नंगौ नङा बुं फिल्म सिटिं गायनो हाबाय नोङो ओमफ्राय आंजों मानो मोनसेबो भिडिअ आगारा नोङो देलाय होनलाय अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों फिल्म सिटिं गायनो हाबाय नोङो हा ओमफ्राय आंजों मोनसेबो भिडिअ आगारा होनलाय नोंनि मा जायो आङो आंजों मोनसे भिडिअ आगारा नोङो नोंनि फिसाय नंगौ नङा बुं नोंनि फिसाय नंगौ नङा आङो बुं आंजों मोनसेबो भिडिअ आगारा नोङो अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों नों मोसा फिल्माव गाहैनो हालायलायबाय प्रेक्टिकेलमोनजों नोंनि फिसाय नंगौ नङा अब्ला नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ माबायदि माने भइसखौ गावनि हासबेन्डना बयफ्रेन्ड मोनथिला आरोना गासिबो जोङो मोनथिना मोनासै ओमफ्राय एसे आलदा माने थांखांनाय जाथाय पुरुना भिडिअ जागोन बे नाथाय आङो शेयार खालामबाय थानाय नुदों मानसिफोरखौ दा बेखौ आंनिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट प्लिज सोरनिबा नाम लानानै बेबायदि जोंनि एक्टर एक्ट्रेसखौ माने बदनाम दा खालामनो नाजा माने जोंहा गोबां जोंनिनो बेबायदि दैदेनगिरिफोराबो माने गिदिर गिदिर गोलाव मानसिफोराबो बेफोरबायदिखौ नायनाय जायो बेनिखायनो प्रेक्टिकेलखौ सानगोन आरो दा प्रेक्टिकेलखौ आङो 100% बुंखानो हायाखै माने बेफोरलाय मा आरो नर्मेल भिडिअ बेखौनो आरो गावनि हासबेन्डआनो बेफोरबायदि बानायनो जेबो दरकार गैया दा नोंथांमोना मोनथिखाबाय बेनि सायाव मा रिप्लाइ होगोन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आरो आङो मोनसे मिया भिडिअ बानायनायखौ गोबाङा अननाय होदों माने गोबाङा राइट खोथा बुंहरदों माने मोजां मोनदों आरो आंनिफ्राय सासे सिस्टारा फन खालामहरदों माने बिसानि सासे फिसाला दंमोननो दा नोंथांमोना सोरबाफोर फेसबुकफोराव बेखौ भिडिअखौ हेंगारदोंबा अननानै दानबानो जाबाय माने मोखां देखायनानै बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो नाङा आंनियाव फन खालामना बुंहरदों माने फंबाय नोङो एसे बुंहरसं फेसबुकाव होनायफोरखौ सोरखौबा मोनथिगोबा होननानै दा प्लिज जों बर' बेफोरबायदि जाथायफोरखौ डाइरेक्टलि होनो नाङा आरोना दा बेखौनो आङो बुङो आरोना दा नोंथांमोना मिथिखाबाय दा बेनोमोन आरोना ससे जाबाय सर्ट जाबाय एसे आंना माबाया भइसआ किलार फैदों बार बारबाय थादों नालाय आङो माबायावसो फैना दं नै दाबसे जायगायावसो माने दाबसे जायगायावसो फैना दं नालाय बेनिखायनो बार बारखाबाय थायो नैयाव फिल्डआव बेनिखायनो एसे खोनानायाव प्रब्लेम जाबाय आरोना दा नोंथांमोना बुंदो कमेन्टआव मोजाङै लिरना हरदो आरोना बेनि आङो एड्रेसखौ मिथिया दे नाथाय आं बानायना होनाय जाबाय लोगोफोर बे आपडेट्सखौ ओरैनो आङो जास्ट लानानै फैनाय जाबाय जे जोंनि बर' एक्टर एक्ट्रेसफोरखौ बेबायदि मान सनमानखौ खालामनो नाङा आरोना मा जायो बेफोरो गावनि हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा जायो जोंबो बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय एसे आलदा जायो आरोना जोंनि साननायाबो ओमफ्राय बैफोरबायदि हौवा हिन्जावनि साननायाबो एसे आलदा जाखायो थिग बेबायदिनो दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जास्ट नर्मेल आपडेट जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय